खुलुमबाय इनसाइडनि बर'आव आं मिथु बर'। मिज'रामाव 61 बोसोर बैसोनि लाल चेंग्लिमी मुंनि सासे आइजोआ सुइसाइड बमजों फोथैजादों। मिज'रामनि लुंले जिल्लानि सिङाव थानाय सानमारिनि मार पिपुल कन्वेन्शन मावख'नि खाथियाव सानजौफुनि 12 रिंगा 15 मिनिटसो समाव जानाय बे गिख्रंथाव जाथायखौ रुंसारि जानाय आइजोनि आगुनि फिसाया खालामो होननानै मिथिनानै मोन्दों। मिथिनानै मोननाय बादिब्ला रुंसारि जानाय आइजोनि आगुनि फिसाय रमिंग्लियाआ मैगं फानग्रा बाजाराव फैदोंमोन। बेयावनो बियो गावनि आगुनि बिसिखौ नुनानै बिनि खाथियाव थांनानै थसे बिरि बिनानै बिनि खाथियाव सोनारो आरो बे समावनो सुइसाइड बमा बेरफ्रुयो। बम बेरफ्रुनायजों आइजोआ जायगायावनो रुंसारि जायो आरो बारग' फिसाया गोब्राबै जोखोम जायो होनना मिथिना मोन्दों। बे समाव मिज'राम पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होनना मिथिहोयो। मिथिनानै मोननाय बादिब्ला रुंसारि जानाय आइजोनि आगुनि फिसाय रमिंग्लियाआ मैगं फानग्रा बाजाराव फैदोंमोन। बेयावनो बियो गावनि आगुनि बिसिखौ नुनानै बिनि खाथियाव थांनानै थसे बिरि बिनानै बिनि खाथियाव सोनारो आरो बे समावनो सुइसाइड बमा बेरफ्रुयो। बम बेरफ्रुनायजों आइजोआ जायगायावनो रुंसारि जायो आरो बारग' फिसाया गोब्राबै जोखोम जायो होनना मिथिना मोन्दों। बे समाव मिज'राम पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होनना मिथिहोयो। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।